हारसिं लांनो हाया गांगा टुप्पा लुटुप्पा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि दे हासार होदो फिसा मोजाङै लैलै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय दिनै माने बिराद खामानि आरो ओजोंहाय गांगा टप्पाया रेडि जाबाय नै जन्था आरि गाननानै मानो होनोब्ला बोथोरनि फिथाइ बोथोराव मावनानै लायाबा इयुनाव मोनजानाय नङा आरो बिनि थाखायनो नै दिनै हासार इउरिया लानानै फैबाय गांगा टप्पाया बाजारनिफ्राय दायो बेखौ जोङो खोथियायाव होनो थांनो नागिरदों आरो जोंहाथ' ओरैनोबाबो एसे बन्दक हा लादेरदो आरो बेजों माने एसे बुरजा जादो हाया एबार ओमफ्रायना मा जायो नायनोसै मावनानै नायनोसै आरो बेसेबां मोनजायो गोजौ नांगोन ना खोथिया आर्मिनि जुथा नुखायो थारमाने आर्मिनि जुथा गाननानै ओजोंहाय मेक्सआबो दंखायो जोंहा फाख्रा सिख्रा आजिखालि गांगा टप्पाया इखो थुखैला आरोना ओमफ्राय गामियारि सेंग्रा जाबाय माथामसिम बे होसोदोंमोन इखो बेंदोंमोन ओमफ्राय आं गेजेराव फन नायनानैसो नों अरजाबा मा जागौमोन माने गांगा टप्पाया मोदोम उजन जानायनि दिनै खारनो थांदोंमोन आरो ओमफ्राय मेक्सआबो थांफादो जाहैदो आंथ' थरानो गैया आंहा उथिनाय नियम गैया 4टा बाजियाव आंहा 6टा बाजियावनो उथिखायो बाराबो थाबबो उथिया आङो दायो जोङो थांनोसै आरो ओमफ्राय नों लगायनो माबाखौनो लायाखिसं इयावनो डाइरेक्ट लगायखागोन दिनै खिन्थु गोब गोब नुदोलै नोंखो बा आर्मि नुखायो जा आर्मि मावाबाबो सोमखोर समायना फैलाव दुब्लियाव नैबे हाखौबो जोंहा माने बन्दक लादो आरो नै जोंहा गेदेरफोर लानि जायो नैबे न'आनो बिसानिखौ माने देग्लाय माने बन्दकआव लादो आरो जोंहा ओमफ्राय नै खोथिया फोनानै दोनदो बिराद गेसें जादो खोथियाया बेवहायबो होग्रा होआ इयाव होआ अ इयाव माने बियो बोरि हा नालाय बेवहाय गुसुं गुसुंबाबो गायनानै दोननो हागोन ओमफ्राय बैयाव एसे माबा दङ आरो हाखर रखम जावबाय जोंहा इसे जावजोबनो हायासै जावजोबनानै न'निनो हा नालाय न'निखौनो जावनानै जोंहा गय ओरि गायनो हागौमोन आरो ओमफ्राय फैसानि थाखायनो माने जावजोबनो हायासै आरो ओंखायनो दायो गोथौ जानानै दं बे गोथौआव गायनो दा खोथिया गोजौ नांगोन ना ओंखायनो हासार होनो नागिरदों आरो एसे जौख्लंथो होननानै माने आंना रायज्लायनाया ओरैबायदि थाबथा जाबाय दङ गगा मोनदों आंना लोगोफोर आं इयाव थाङालै नों हारसिं थांनांसिगोन आरो एकेले ओइनि बन्द'आ दंखायो नोंना बन्द'आ काट्रा मानसियानो थांफा फैफा जेरावबो फाइनालि मोनफैबाय जोंहा गांगा टप्पानि बिगासे हायाव नै जावनाया माबायदि जानानै दं नै दैया लोम जानानै दं गोथौथार आरो गाब्र'लायगोनसो खोमा ना बे गोथौथार जानानै दं नै देग्लाय बेफोरबायदि जावना लानो हानायमोनबा बै ससेखौबो बरियासे माइ जागौमोन आरो नङाबा बोरि हायाव रानसाबसाबनो माइयानो जाखायाना जाना हि माइयो माइनि मा पेकेट नै दा लगायबायनो माबा माबि लगायलायनांगौ सोंना लाबोखाद' आजिखालि सब हासार नङाबानो माइयानो जाला गांगा टप्पायाबो इसे खेथियक जोंहा दिनैसो फिट नुलायदो फुङाव खारनाया इसे खारबाय थानांगोन मोजां नुनायनि हेन्डसाम नुनायनि रेनकट गाननासो थाबायखादो थाब गोलोमनायनि आं थोन जाबासो माइयानो थुब्रायजोबदो इमान गेसें फोना गालांदोयनो भगबान बाबायानो आरो गेसेंद्राय फोथारदो नाय देनाय फोनाय खेथियक नुखायो मानसिखौ जुथा गाननायदो मानायदो खेथियक नुखायो होनदो रोंगौ मानसिया रोंनायलाय खोथियाखौ नों फोनांगौमोन ना बाबाया खोनानै नायलाय इसोर खर' माबा दाख्लि माबा जाना थाबाय दादु जानाय रखम मोनदों नै खोथिया थिलिखौनो बाबाया फोग्रोना दोनदो बाबाया बिराद गेसें फोयो नोंगो आरो गेसें फोबाथाय एसे मद्दा जायो ओमफ्राय हाग्रा रज'जोबनो नागिरो आरो फुनायाव खस्थ' जायो आरोलै जि दोंसे रज'यो गोब जायो आरो खोथियायालाय
खिथौ जाफाबाय थागोन इयो गालाल' नोङो गालाबा मोनफ्लांगोन थांबाय जाबाय इखावसिखौ बबाव होनो इयाव बोरियाव होनोसै होखांलायबाय दानिया थांनोसै माने होनोब्ला हिनजाव गैयाबा जाया हिनजावखौनो खिथौ लाफाबाय गावखौ नेनांगोन मिथिगोना हारसिं दिनद'द फैनो बायो होननानै लाना फैथारदो नङाबा आङो ओइ फोथाराव थाङा होननानै होन्दोंमोन आङो नोंथांमोन आंनाव दै सारदो आयौ नोंनाव दै साराखै नोंथांमोना नै इ फोथाराव माइ जाबांनाय नुवामोन ना एबार जावनानै माबायदि माइ जायो नै फख्रि जादो फख्रि इखो एकदमबारे लाम जावनानै नै बे खोथिया थिलिखौ दब्लायसेल' दोननो हानायमोनबा बिराद माइ जासिगौमोन आरो इयाव ना टाइम जास्लाबासिनो एबार दै फटबनो जाना होबाय फैसाखौ माने फैसा थाबाबो बाहायजोबनो हाया रखम मोननाय रखम ना भबिसतखौ साननांगौ रखम जायो मालानि टाइमाव मालाबा बेमार आजार जानानै मा जाब्रबो बेफोर फिउचारखौ सानाबाथ' जोंलाय मा आरो रखम नङाबा आंखौ जावनो हागौमोन आरो ओरै आग्लायनायखौ दहायनि बन्दक हा लादो होननाया बेवहाय खोथिया फोदोंमोन ना बेवहाय सारलानानै होफैबाय नै गांगा टपाया खावसेखौ इयाव बाराद्राय जागोन होननानै बिनाबो मोजाङानो जादो जानायालाय नायनोसै देग्लायनि बोथोराव माबायदि मोनजायो माबायदि फिथाइ मोनो नायनोसै मोजाङै जायोबा थाखा फैसा होनानै जेनेबा मोजां फिथाइ मोनोबाथाय मावनोखौबो गिया आरोना नङाबा आरो फैसा थाखा गारनानै सिं साब जाबालाय मा बन्दक लाना गायनोसै जायाफ्रा मालाय ओइ नों थांदो आं थांला बाजोब्बाय आङो हारसिं लांनो हाया बाजोब्बायमोनलै आङो थाव मेक्स हा मानो ओरैलै बादोंमोन ना आङो थाव मेक्सा लाङा गारि थां ha नोङो लोंनो जेनेबा गाखोगोन ना इयो आगोल नङाबा इयो से खारफाबा लांबाय थानांगोन मेक्स फै गाखो दे ज' आखासो लाना आरो उरियासो गोलैना थाहैगोन नै गाखोबो मेक्साबो थांसै आखासो लाना लोगोफोर नै दलं मोनलायबाय बे दलं बारलायना थांनायखायनो थांनो बायो आङो गोजान लामाखायनो ओरैबादि हौ जाखायो बे दैमाया आयै दलङाबो फिसाथार ए भगबान हौ होनखायो आरोना इयाव उपाय गैया बारनानै फैनांबाय आजादिया जना फैबायानो मेक्सा गाजाथार बिराद सिथा फैबाय दायो नेक्स्ट लकेसन लाबो मारथारबाय आरोना इयो बालुलुनो इमान बायदिनो दाबोर गंसे सेखा गंसे लानो थाखायनो लाबोफाबाय इयाथ' इनो माबा एन्जर नागिरलायबाय फै मेक्स गांगाथ'पा मालायफोरनि खोथियाखौ नाय ओमफ्राय नोंनिया इदिसो फोनांगो मालाय जागोन मायाबा जाया दे इदि मालाय नै बेसेबा मोजां गायो फुबायल'था नोंना नै इदिसो जादो नै इदि मोजांसिनबावसो नोंहानिया इ जन्थाय हाब्रु नाङा ना बा होमबा इखो गाननानै माइ गायना हामदोसं थौ मेक्स चल' फाक जोंहानि मेक्सा मा होननो नागिरदो मेक्स काम फै मा होननो नागिरहैदो नै सोरहाबा थास' गायना होदो नै इयावनो खाथिंहैबाय दं गुमा नागिरनानै एन्जर गुमा सिखिरि लोगोफोर नै जोंहानि हा जावनायाव मोनफैबाय आरोना नै टावार सिङाव मोनफैबाय मा मेक्स आया मा जादोंलाय ओइयाव खोथियाखौ फोदो नै खोथियाखौ नायनोसै दायो नै दैया बारा गैया एकदमबारे दैखौ आदैसे जानानै दंसो सानदोंमोन आङो आयै
इयाव ओइयाव माबा सियाल लामा थायोनो लोगोफोर सियालखौसो नुना खारखो ना माखो इनो मा मावदो मांकि ना मा इयो इनो मांकि ओइ मांकिखौ नुनायखायनोथ' माबादो इयो मांकि मांकि ओइनो मोख्राखौ नुदो ओंखायनोसो इदि जाहैबाय दं बा मेक्स मा इयो हनै ओइनो गाखोलांबाय खिथु खुरलायबाय खोमा बिमा फिसा दं खोना ओइनो हनै रदै लोगोफोर नाहर बेयावनो दंबाय दं आसोल माखा नै मांकिया इनो अ मांकिया इयाव मांकि माखा जंना दंजोबो नै मेक्सा ओमफ्राय फाग्ला जाजोब्बाय इनो नों एख' हाया दे गाङाथ' बा इनियासो खोथिया बरिया जाखादो नै एकदमबारे खोथिया नै जोंहानिया लाम लाम खोखादो इखो गांगाथ'पाया फोदोनो आरो मिसाखौ मा बुंनो बै मोननैखौ बाबायासो फोदो ओमफ्राय इखो गांगाथ'पाया खोदो थेवब्लाबो गांगाथ'पा फोबाबो बाबा फोबाबो माने बेनि खोथिया मोजां जाखागोन बेवहाय माने हासार दोखो दोखो दङ आरो बेयाव माने पुरा बेयाव हाग्रा बंग्रा बिफां लाइफांखौ जावखुजोबनानै बेवहाय दोन्दोंमोन ओमफ्राय इयाव सेवनानै थादोना ओमफ्राय इयाव मोजांथार जादो आरोना वाव बेफोरबायदि सानांगो गोसोफोरखो सुग्लायनाय गोजोननाय मोनलाय लाङो आरो नै दा हासार होबावनोसै मानो होन मा होनदो फुलाव गला बिबाराव माने बै ससेखिजा एसे गोथौ जायो नालाय आङो गियो आरो थैजानो एकदमबारे गायनाय मोजां फिथाइ मोनोबा मोजां मोनोना बारा दै जाथ'वाखै एबार खिन्थु दैज्लाङाव माने दैबाना जागोन बायदि मोनदो आङो ओंखायनो खोथियाखौ फोजौना लानाया मोजां आरो जोंहा फेदेरग्रोना लानो हाबा मोजां जागोन एम्फौ अरैनि मायो मन्त्रा जोंहानाव माने एन्जर जासोदोनो नै भगबान एन्जरानो खावसे नस्थ' खालामजोब्बाय नैयै नोंखोलाय जावना जानो नामा गांगाथ'पा इनि हो जावजागौमोन इयोलाय मान बायदि मेक्सियाव इयो नाय फैनाय इउ मा दं नागिरनाय मोदोमसु इमिडियेट गाला जोब्बाय नोङो फै गाला जोब्बाय लगायलायबाय संख्रै मांकियाबो मालाय ना जना दंगासिनो मालाय काट्रा मांकिया इनो हुर्रे मम' केकेरायावसो जना दंखाया आसोल माखाया हि नाहरलायदो गांगाथ'पा लुथ'पा हिनजाव नांगौलै आफा क'क्राझारनि दे हासार होदो फिसा मोजाङैलै मावबाथाय एकदमबारे हालुवाय नुखायोलै मिसाखौ मा बुंनो मा ओमफ्राय माबायदि नुगोन देन्जार नुखागोन काट्रा नुखायो नामा बडि खिथिनाय खनसे बडि खिथिनाय मोसोल्सफोरा देन्जार नायनायनि लाइन वेरिं खालामनो थांबा होमबा शाहरुख खान नुखायो नामा होमबा सलमान खान नुखायो नामा आद्रा एसे बाख्नायना लानाङा टेटुनि सिन्दुर फोननानै ब्लानो नेरसोन दोनगोन आं नोंखौ मिथिखा हे भगबान अबाव मोनैलायखो मेक्सायनो थाया इयो थाइसे जायगायाव थाया दा हाजिरा मावबाय दं ओजा गांगाथ'पाया एख'आनो गैया बिखारिसो नै खेथियावसो
नै खोथियाया मोजां जादों या बेसे जौखो नायनि आथिङाव नै इसिनसिन जाबाय इसिनसिन जौबायबा इयो इसिनसिन जानांगौमोन इसिनसिन जानाय मोनबा हामगौमोनहाय गायनायालागै थाब गायनो हानाय ना गोजौ जानांगोन इयो ओइ ससेया बांसिन जौदों नै हासार गोनां खिनिया तामान जौखायो नै मिशन साक्सेसफुल गाइस होनोबाथाय मानो होनबाथाय जोंनि खामानिया जोबथ'बाय हासार सारनाया दा सप्तासे बा मास मोनसे सप्तासे बा सप्तानैनि उनाव माबायदि जायो नोंथांमोननो आरो फिर खेमसेबाव खोन्थिबावगोन दा मा होनो थरना मेंफाजोब्बाय बावै ससे लामा थाबायना फैनानै जनाल थाफैनायखौनो मेंफाबोजोब्बायनो भगबान हक न'खौलाय मानो दांदोलैदोन फै थ' नेक्स्ट चलो पिक्सार सिदा थांनो फै नै नामाखायनो नै जि खारथिंदो नामाखा ना फिसा एमब्लु पागलिया नों पागलियानो हासै मिथियो दा थांनानै आरामसे दुगैनानै जानो लोंनानै एसे लाहार फाहार खालामनि दिनै आरो बिस्थिबार जाहैबाय ना खतनाया ओरैबायदि अबस्था नै इखैजा जुदि दैमाया गैयामोनबाथाय जोंहानि न'आ नैनोमोन नै इखैजानिफ्राय खनसे नुहुर नै थुनायखङानोमोन नै इ थुनायखङानो जोंहानि न'नि लामानि न' इनिफ्राय नै दैमानि कारनैनो ओरैहाय गिदिंना फैनानै मेंग्लिबोजोबो फोथार बारियाव फोथार गेजेराव ओमफ्राय नै थाइजौ थायना दं माइ गायग्राफोरनि खाजायो मिथिबाय देनां गायसिगोनानो बारा गोबाव गैला इयाव माने आरामनो सां बानायना दोनदो आरो नै दा माम साफा जायो इयाव गरम बोथोराव जना थानो बार खोलो नांबाय थायो स्रोनो नाय जायाबाय न'आवनो दं मेंदो ओमफ्राय नैखिजा थास' बागान गायना दोनदो दा जोङो इ थास' बागानखौ बारनांगो इ थास' बागानखौ बारनायनि उनावसो जों जोंनि थांखिसिम मोनहैगोन थांखिसिम माने न'सिम मोनहैगोन बेनिखायनो ना मा होनो थरना लाखिथ'नाय जाबाय गेजेर ससेयाव स्टप दानिया जोङो मोनफैलायबाय बिहावा हरनाय दिहेस मा होनोमोन दिहेस ना दिहेस होनोमोन दिहेस हन्डा डिअ स्कुटियाव दा जों थांफिनलायनोसै न' फारसे नेक्स्ट गाखोफै फै रायजानो गोनांखिनिखौ खारग'लायबाय दिननि रायजानो गोनांखिनिखौ सिखिनि मावनांगौमोन मावग्रोनानै लाबाय दुगैखांबाय दा उन्दुयोना मायो इ आंनि गोसोसै ना बोजाबा थांना थायो इ आंनि गोसोसै राव बेखौ बुंनो हानाय नंला आसारखौ खफा खेवना होब्रा मा आंगि सान्दुं गैयामोन आलु आसारानो आलु हमब्राया दाखालिनिया आलु हमब्रा हानायानो थावा बाराद्राय जाबाय खोमा ना बाराद्राय जायाखै जिरा इयावसो थावखौ नांबावगौमोन बाहाय सोदेरना इनि थावखौनियाव सोदेरना होनांगोन थाव फुदुंनानै एसे सोदेरना होनांगोन बेनिफ्राय आरो नै फुलावबो इउरिया बाहाय होनो दं आंहा इउरिया बाहाय होनांगौ इ फुलावबो नै रानखांजोबना दं माने जिब मोनि रखम जाजोबना दं नै बारखांबोनो हायि रखम जुर गैयि रखम जाजोबना दं